बाथ्राया जाहैबाय गोबाव समनि बाथ्रा, बेखौ बुंनो थाङोब्ला गोबाव टाइमबो लागोन। दा आं इसेबां मानि बाथ्राखौ बुंनो सानला। दानि जेरावनाखि एग्रिमेन्ट सुक्ति जाखांनायनि उनाव जेरैबायदि परिबेस फैदों, बेखौ लानानै आं सरासनस्रायै सुंद'यैब्लाबो माखासे बाथ्राफोरखौ खेंफोरथि होनो नागिरदों। बेवहाय हयथ' गासै साफ्रोमबो रायजो राजाजों लोगोसे जोंनि गासै बिदा फंबाय, जोंनि जेराव जों जेरैबायदि ज' ज'यै सिगाङाव जेरैबायदि थाबोदोंमोन, जाबोदोंमोन, बेफोरखौ लानानै जाहाथे जों गोदान मोनसे सिमां लानानै जों मोगथाङाव जेनेबा मोगथां महराव जेनेबा समाजजों गोरोबनानै माबोरैहाय थानांगौ, थासारिखौ जों माबोरैहाय गोरोबलांनांगौ, बेफोरखौ लानानै आं सुंद'यैब्लाबो बुंनो सानदों। बाथ्राया जाहैबाय सिगांनि जोंनि जेबादि स्ट्रागोल, आर्म स्ट्रागोल पिरियड, बियो जोबनानै थांबाय। दा गभमेन्टनि नाजानाय, जोंनि माखासे बर'नि दैदेनगिरि इन्टेलेक्सुयेलफोरनि नाजानाय आरो लोगोसे आसाम सरकार, भारत सरकार बिथांमोननि नाजानायाव जों दिनै मोनसे एग्रिमेन्ट बा सुक्तियाव फैनो हादों। बेयो जोंनि थाखाय जोबोद बाख्नायथाव। जों बाख्नायनांगोनबो जायफोर दैदेनगिरिया जोंखौ गारजेन हिसाबै दैदेनलांदों, बिथांमोननिसिम आंनिफ्राय हाजासे साबायखर। बाथ्राया जाहैबाय दानि जेरैबायदि एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव जेरैबायदि थासारि, बेफोरखौ नायोब्ला जोङो बुंनांगोन थोंजोङै बाख्नायथावना आरो गोजोनथावना। खारन सिगांनि जेरैबायदि हालोद, बेफोरखौ नायोब्ला जों दा जथेस्थ' उदाङै गावनि बेक्ति जिबनजों लोगोसे रायजो राजाजों, आइ आफा, बिदा फंबाय, जाथि खुरमा, बाय बाहागि, गावनि न'खर फरियाल, गावनि फिसा फिसौ, बिसि फिसा, जों बयबो जयै मोखां नुलायनो हादों। बेनिफ्राय साबसिन आरो गोजोननाय जों बेखौ जिबनाव जों नुहुराखै। दा बेनिखाय जों खावलायो, खावलायनायजों लोगोसे जोङो माखासे जोङो दायथ' लानानैबो जों समाजजों गोरोबनानै जों माखासे खामानिफोरखौ जों मावलांनांगोन। नंगौ बाथ्राया, जों आर्म स्ट्रागोल जोबनाय लोगो लोगो जे जोंनि मावनांगौ खामानिफ्रा जोबलांगोन, बे नङा। जों समाजजों गोरोबनानैब्लाबो समाज सेबा बा माबा मोनसे मावनानै जानानै, बेफार फालांगि बा आबादारि बा माबा मोनसे गावनि न'खर फोथांनायजों लोगोसे समाजखौ माबोरैहाय बा गेना गोरोन्थिनि थाखाय, गुबुंले बारहावानि थाखाय जों माबोरैहाय गोग्गो समाज दानो हागोन, जों बेफोरावबो जों आखाइ होनाया जोंनि थाखाय मोनसे रिभलुसनारि हिसाबै, जांख्रिथाय हिसाबै जों मावनांगौ दंबावो होननानै आं सानो। दा बाथ्राया जाहैबाय साफ्रोमबोनि साननायजों आंनि साननायजों हयथ' गोरोबाबो जानो हागौ। सोरबाया इन्टारेस्ट दं, सोरबाया इन्टारेस्ट गैया। जायफोरा गोसो दं, हयथ' दिनैसिम गोसो होथाबनानै जायखौ समाजा समाजनि गेजेराव हाबनानै बबे गेना गोरोन्थि, बेफोरखौ जाहाथे आसि थुयै थुयै जेनेबा बबे गोरोन्थि, बेफोरखौ सं दानै दानै मावलांबाय थादों, बेफोरखौ जों बाख्नायनांगोन। आरो जायफोरा गोसो दङ, बिथांमोनाबो गावबा गाव आयदाखौ लानानै फारफ्रोमनिफ्राय बेफार फालांगिनिफ्राय लानानै गावनि न'खर फोथांनायजों लानानै जेनेबा न'खर समाज फोसाबनायजों लोगोसे जाहाथे समाजजों गोग्गो मोनसे आब्रुथि गोनां मोनसे बारहावा लाबोनो हायो, बेखौ आं खावलायदों। दा बाथ्राया जाहैबाय बिटिआर गोरोबथा जाखांनायनि उनाव जों थोंजोङै जों बुंनांगोन, जाय बिथांमोना जोंखौ दिनैसिम बिटिआर सरकारा बा बिटिआर हालामनि गेजेराव जायफोरा बिटिआर सरकारखौ दैदेनदों, बिथांमोनखौ जों बाख्नायनांगोन। सोरबाया नंगौ, जोंनि गेजेराव बिमा गोबांनि फिसा हिसाबै सोरनिबा थाखाय साबजायाबो जानो हागौ, बा सोरबाया मोजां मोनो, सोरबाया मोजां मोना, बे बेक्ति हिसाबै। जोंनि थोंजोङै जों सासे रिभलुसनारि हिसाबै, जांख्रिथाय बोसोर बोसोर खालामबोनाय हिसाबै जोंनि मेगनजों जों नुनायाव हयथ' एसेबां मानि गेना गोरोन्थिखौ जों नुवाखै। जेरावनाखि दिनैसिमहालागै सुक्ति जाखांनायनि उनाव दिनै 3 बोसोरल'सो बारलांदों। बेखिनि समाव जों साफ्रोमबो गावनि साननाय हनाय, लुबैनाय, गावनि सिमांखौ हथात जाजोबनांगौ, बेबो नङा। खारन सरखारनिबो मोनसे खोथा थायो। गासै समाजजों लोगोसे बबेबा मोनसे सुक्तिखारि बा एग्रिमेन्टखारि मोनसे माबाखौ संगठननि समस्याखौ समाधान खालामनांगौबो बे जुक्ति फैया। खारन जोंनो टाइम नांगोन, सम नांगोन, समजों जों गोरोबनांगोन। बाथ्राया जाहैबाय थोंजोङै जों बुंनो थाङोब्ला सुक्तिया जेनेबा नोङो एनडिएफबिखौनो लानानै मोनसे सुक्ति जाबाय। बेवहाय जों गोग्गानोबो थाङा, जों बुंनोबो थाङा। बे सुक्तियाव जे जोंहा माबा मोनसे डिमान्ड थाथारनांगौ, बेबो नङा। एग्रिमेन्टआव जेरैबायदि दङ, बेफोरखौ जोङो मोनफ्रोमबो आखरै आखरै मावलांनो हानायखौनो जों लुबैयो। बेनो जोंनि थाखाय मोनसे गोजोन थासारि। खारन सुक्तियाव जेरैबायदि दङ, बेखौ हयथ' रायजो राजानि मोनसे गोजोननाय फिथाइ। दा बेफोरखौ मावलाङोब्लानो, मावलांनो हाजोबोब्लानो हयथ' बेयो साफ्रोमबो रायजो राजाजों लोगोसे जोंनि गासै मावथि लोगो एनडिएफबिफोरनि मोनसे गोजोननाय। दा दिनै समनिबो आंखाल। आंखाला बेनो, जों 3 बोसोरनि गेजेराव हयथ' जों रानिं खामानिखौ जों मावजोबनो हायाबो, हायाखैबो जानो हागौ। बाथ्राया जाहैबाय, सिगाङाव लकडाउननि खोथा फैबाय। लकडाउनाव खमैब्लाबो देर बोसोरसो ओरैनो बेखार थांखाबाय। बिनि गेजेराव नों सरकारा जेबो खामानि मावनो हाखाया, खारन नोङो फारफ्रोमनिफ्राय समस्याखौ जों बयबो बुजिखागौ। दा फैयै फैयै फैनानै जेनेबा 2 बोसोरनि गेजेराव मोनसे सुक्तिनि माखासे दफाफोरखौ मावलांनांगौआबो गोरलै नङा, मोनसे समनिबो खोथा थायो। आरो हयथ' जों आसा खालामदों, दानि जेरैबायदि सरखार खुंथाइ सोलिबाय थानाय बिथांमोना हयथ' खोथा जेरै होदों, खामानिखौ मावलांबाय थादों आरो मावलांबाय थागोन। आरो बिनि अनगायैबो जोंनि माखासे जोंनि हालामाव बा जोंनि बिटिआर ओनसोलाव जेरैबायदि गावजों गाव दाङा बाजि, दावराव दावसि, गुबुन जाथिजों सोंखारिलायनाय बा गावजों गाव माबा मोनसे सन्देह थालायनाय, बेफोर हयथ' जोंनि गेजेराव गैया जालांदों। जों बेखौ बाख्नायनो नांगोन। आरो हयथ' जों जुदि मोजाङै मोजां थासारिखौ लाबोनो हायोब्ला, साफ्रोमबोनि दैदेनगिरिफोरनि साननाय हनाया जुदि गोरोबोब्ला, जोंनि गेजेराव गेना गोरोन्थि जुदि बुजिलायनाय थायाब्ला, जोंनि गेजेराव धोरोम, बबेबा मोनसे संगठन, पार्टिफोरखौ मुं थुवाबालानो जाथि हिसाबै जों माबोरैहाय गाबथानो हानांगौ, बर' जाथिखौ जों माबोरैहाय बुहुमाव सिनायथि होनो हानांगौ, जाथिया मोनसे सिनायथि जानोब्ला जों माबोरैहाय जुक्ति थानांगोन, खौसे जानांगोन, जों बेफोरखौ जों खौसे जाजानायखौ जों लुबैदों। लिडार हिसाबै जोंनि गेजेराव थानांगौ आरो लिडारनिबो मोनसे सिमना थानांगौ। लिडारनि सिमनाया बेनो, जाथिनि मोनसे थोंजोङै मोनसे जाथिया मा बुस्थु बेखौ बुजिनो रोंनाय जानांगौ। दा जाथिखौ जुदि थोंजोङै सिगाङाव दोननो हायोब्लासो बे सासे लिडारनि मोनसे जयगथा। जाय लिडारा, जाय दैदेनगिरिया थोंजोङै बबेबा मोनसे पार्टिखौ, बबेबा मोनसे संगठनखौ मुं सुनानै गावखौनो जुदि अभार स्मार्ट, गावखौनो जुदि एक्टिभ, जेनेबा गोरों होननानै लानाया बे मोनसे जुक्ति नङा। समाजजों मावनानै माबा मोनसे फिथाइ होनो हानायासो, समाजनि लुबैनायखौ माबा मोनसे सान्थि गोजोननाय होनो हानायासो बे सासे दैदेनगिरि। दा बेनिखाय आं खावलायदों, एसेबां मानि बाथ्राखौ आं बुंनो लुबैया बा सोरखौबा आङो थोंजोङै सोरखौबा मुं सुनानैबो बुंनो थाङा। आथिखालाव जेरैबायदि सोलिबाय थानाय जोंनि गेजेराव जों नुबाय थादों, पलिटिक्सआ जोंनि थाखाय देरसिन, पलिटिक्सआनो जोंनि थाखाय सिगां। दा बेखौ जों थोंजोङै दोनालाबानो, पलिटिक्सआ जेनेबा नों सम समसो बेखौ जों मोनबाय थाया। जाहाथे जाथि हिसाबै जों थांना थानोब्ला, जुगे जुगे जों जुदि बर' हिसाबै जुदि जों सिनायथि होनोब्ला, जों गासैबो दैदेनगिरिनि साननाय हनाया जों एखे जानांगोन। जों दुखु खस्थ' जाथि जेनेबा बिदा फंबाय जुदि बुजिलायनाय जुदि दङब्ला, जों बबे न'खराव जोनोम मोनदों होनना बुङोब्ला, जोंनि बिमा बिफाया सोर होननानै बुङोब्ला, जों बेखौ जुदि साफ्रोमबो जुदि सासे दैदेनगिरिया जुदि आखरै आखरै जुदि सिन्था खालामनानै जुदि मावलांनो हायोब्ला, जोंनि गेजेराव दाङा बाजि, गावजों गाव मुगैलायनाय, मुं सुलायनाय बा माबा मोनसे गोरोन्थि बुजिलायनाय, सोरखौबा माबा मोनसे आसि थुलायनाय, बेफोर समस्या जोंनि गेजेराव जोबनानै थांगोन। बेखौ आं खावलायदों। जों जेराव समाजजों हाबनानै जों नुबाय, सिगाङाव हयथ' जोंनि गेजेराव जों समाजा जोंनि थाखाय एसे जानगारावमोन। जों दा प्रेक्टिकेलि मोगथाङाव जेनेबा जोङो बे एकर्डनि थ्रुयै जादों होननानै नोंथाङा सानो नामा? जिखिनि नोंथांमोना ससाइटिजों जिखिनि जानगाराव थानानै खामानि मावदोंमोन, नोंथांमोना गोलाव सम गुबुन जायगायाव थानानै बै समाव आन्दलन खालामनानै नोंथाङा बे समाव ससाइटिजों गोरोबनानै नोंथांमोना थाफैनो हादों, बे मोनसे खारन होननानै सानो नामा जे एकर्डनि गेजेरजों बे जाफुंदों? नंगौ, बेयो थोंजोङैनो जों सिदा जों बुंनांगोन, जोंनि थाखाय बे एकर्डनि गेजेरजों जों थासारि, गोजोन थासारिखौ जों लाबोनो हादों। खारन जोङो सुक्ति जायामोनबा, माबा मोनसे एग्रिमेन्ट जायामोनब्ला, हयथ' जोंनि गेजेराव समस्यानि मोनसे दोहौ बा थैनि बाना बेखिनि परिबेसा जोबनो रोङै, खारन बारायनायनि लामायावसो दंबाय थायोमोन। जाहाथे बे जिनिसा जोंनि गेजेराव जि एग्रिमेन्ट जानाय लोगो, सुक्ति जानाय लोगो लोगो बे जिनिसा गैया जालांदों। आरो जुदि जादोंब्ला बेफोरखौ जों माबोरैहाय मावलांनो, गोरोबलायनायनि गेजेरजों माबोरैहाय जोङो खामानिखौ मावलांनो हागोन, बेखौ नाजानायासो जोंनि खामानि। दा बेनिखाय आं खावलायदों, दानि आथिखालनि जेरैबायदि आबहावा, बारहावा, बेफोरखौ लानानै जाहाथे जोंनि गेजेराव थैलायनाय, बुथारलायनाय, माबा मोनसे गावजों गाव सोंखारिनाय, गावजों गाव माबा मोनसे फेरफाथिलायनाय, बेफोर जाहाथे गैया जायो, बेखौ जों लुबैदों। जोंनि थाखाय पार्टिया देरसिन नङा, जाथिया देरसिन। पार्टिया जेनेबा मोनसे मा होनगोन बेखौ, गावबा गाव मोनसे मत। मथ', जेनेबा गावनि मोनसे लुबैनाय बायदि, जायहा जेनेबा जाय पार्टिखौ मोजां मोनो बे गावनि बेक्तिनि खोथा। बे सोरखौबा जुदि माबा मोनसे पार्टियाव थांथारनांगौ, बबेबा मोनसे जाथारनांगौ होनना बुंनाया बे मोनसे पार्टिनिबो मोनसे जुक्ति फैया। बेनिखाय जाय बेक्तिया जाय पार्टिखौ मोजां मोनो, गावनि गोसोजों सायख'नानै बबेबा मोनसे पार्टिखौ सापर्ट होनाया बे गावनि खोथा। खिन्थु पार्टिखौ लानानै गावजों गाव मोनसे दाङाबाजि सोमजिनो थाङोबा बे जोंनि गेजेराव बेसेबांबा गिदिर खहा। जाहाथे बेफोर जाहाथे जोंनि गेजेराव फैया। जायखौ जाय मोजां मोनो बे गावनि खोथा, बेखौ जों जर जबस्ति जों खावलायनो साना। दा बाथ्राया बेनो, लास्टआव आं बेखौबो बुंनो लुबैयो, दा जेनेबा जोङो जाय पार्टिखौ लानानै, जाय पार्टिया दिनैसिम जोंखौ। दिनैसिम जोंनि खामानि जेनेबा आद्रा थानाय खामानिफोर, एग्रिमेन्टनि जेरैबायदि मावनो गोनां खामानिफोरखौ जेनेबा दा मावफुंनानै होबाय थादों बा मावलांनांगौबो दंबावो। जेरावनाखि जों थोंजोंनो बुंनांगोन, दानि रुलिं गभर्नमेन्ट सोलिबाय थानाय बिटिआरखौ दैदेनलांबाय थानाय मानाव गेदेर जोंनि प्रमद सारानो दिनै जा खामानि मावदों, मोजांखौनो मावदों। सोरनिबा थाखाय साबजाया जानो हागौ, बे गावबा गाव बेक्ति खोथा। जोंनि नुनायाव जोंनि दानि सोलिबाय थानाय, दानि आथिखालनि जेरैबायदि बारहावा, बेखौ जोङो थोंजोङै मोजांखौनो जों सानना लानांगोन। आरो जों बेखौनो जों बेक्ति हिसाबै जों बुंनांगोन, जाय जेनेबा सोलिबाय थानाय दा इउपिपिएल सरखार, इउपिपिएल सरखारा दिनै बेखिनि खामानिखौ जुदि मावनो आखायाव लादोंब्ला, जों बिथांमोनखौनो जोङो दिनै गोसो मोदोम होनानै जों दिनै सापर्ट होदों बा मावलांबाय थादों, दासिमबो दंबाय थायो। आरो जेब्लासिम जोंनि एग्रिमेन्टनि माखासे दफाफ्रा मावफुंजाया, अब्लासिम जों बिथांमोनजोंनो जों दंबाय थायो। सरखार जेराव थायो, बेयाव पावारबो थायो। सरखार थायोब्लानो माखासे खामानिखौ मावजोबनो हायो। दा बेनिखायनो आं गासै जोंनि मावथि लोगो बिथांमोनखौ आं खावलायदों, जाहाथे जोङो मालायनि खोथा लानानै, सोरनिबा मुं सुनानै, सोरनिबा माबा फाव फान्दायनायाव जाहाथे सोरनिबा उन उन थाङाबालानो, जाहाथे पावारखौ लानानै, पावारजों सिथाबनानै जोंनि जेखिनि खामानि मावनांगौ आद्रा खामानि दं, जाहाथे बेफोरखौ जोङो दिनै नङा गाबोन, गाबोन नङा समफोर, लासै लासैनो जों माबा मोनसे आदाय खालामनो हायो। बे आदाय खालामनो हानायानो जोंनि थाखाय साक्सेसफुल। गोजोनथाव खौरां, सेरफांगुरि बाजाज श'रुमा बाजाज बाइक सालायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। सेरफांगुरि बाजाज श'रुमा ईद एन्ड बिहु दामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम ईद एन्ड बिहु दामाका अफार आरो एक्सेन्सनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय ईद एन्ड बिहु दामाका अफार एक्सेन्सआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफारबो लानानै फैदों। बेफोरनो जाबाय हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल free, case होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आरोबाव लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरां, 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफा एस your gifts हरनाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा 7999 रां बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो जायखिजाया बाइकखौनो एक्सचेन्ज खालामनायनि खाबु लानानै फैदों। आबुङै मिथिनो थाखाय 6003817191, 7002240725 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।